दासो मोदोमदों जि गुवार गुवार हांबायसो सावना जानायासो जानो हायो दासो मोदोमदोंलै हासाबाना नों मोनसे खेबसे अन जानो हायो मडेलखौसो दानना हरखा मा खालामदों नोंसोरो मानो अमा बुथारदों नामा गोदादों मागोनि अमा बुथारदों गोदादोंसो बुथाराखै बुथारखांबाय दहायनो गोदागासिनो दं होमबाथ' जाखावथारगोन ना होमबा बेसेबां जागोन 80 केजि जागोन ना बिदिनो थांगोन नामा 80 90 मा बिगुर मा खालामलाबायदों नोंसोरलाय बेयावलाय हा दमासिनि हांगारनाङोलै हा दाउ जाग्रा अमा बिसोर माथो खालामलाबायदों ओमफ्राय गथ'फ्रालाय मा खालामलाबायदों बेयावलाय दाउ गां फुदोंलै बेलागुरालाय बबेथिं मादों ब्रा दाहाय देखायगोनथ' फाग्लासो दाउआनो बेहाय मा हारसिं फाल्थुनो हारसिं थाथों मा दाउ बिलाय दाउ देंखोर बायदि नुयोलै न'नि नामा न'नि गोमबोरानो बिराद गोलाव गोलावथारनो गोमबोरानो गोमबोर ना खिंगुरब्रा मागोनि 1 तारिख माने 1 अक्ट'लै माने दिनै जों गामियाव अमा जानायजों लोगोसे दाउ मेनला सेंग्राफ्रा बारा फैयाखै खिन्थु सेंग्राफोरखौसो नायनो लुबैदां बे सेंग्राफ्रा बारा एकदम मोदोमफ्रानो थिग नङा नामाथाय थाब-थाबनो देखानांगौ गोदोनि आबै आबौनि नेमाव थाखानाय इसिं खनानि आबौ बुद्राङाबा दंखाजोबोसो गिसि लोंलाय गोरा लोंलाय लागाव दमासि आरो लोगोसे नै दाउखौ दिनै जों गामियाव 32टा बुथारबाय 32टा लागाव जाखाव लोंखाव होखावसै ओमफ्राय ओइ अमाया मेजेम गैया माबेसोमोनलाय माथाम दाउआबो गोगोम जाखाबाय अमायाबो जाखाबाय माबाखौथ' जों जाखाया नालाय मा होनोबा बयलारखौ लकेलसो दाउआबो लकेल लागाव जोंना संनाय खावनाय लाहार फाहार जागासिनो दङ बोराया सेटेप खामानि गैला जेबो गैला खानायबो मोनलांबाय बिसिना दारिबो मोनलांबाय मावनाय दांनायावबो गासिबो रोंगौलांबाय खामानि गैला बोराया बेखायनो महिलाफोरखौबो फैनो होबाय महिलाफ्राबो सोरबा जुदि रंगनाय दङब्ला बे बिथांमोनाबो उनाव फैबानो जाबाय आरो सिगां फैनाङा बेलागुरखौ दा मोनायाव सावनोसै बेलागुर सावखांनानै बिनिफ्राय एनथाब फिथा सौराय बायदि बायदिखौ जोङो अखानायै जोङो मागिनोसै जानोसै बेनिफ्राय अखानायै खोमसि दाउ गिसिरियाव गय बिफां थाइजौ बिफां थालिर बिफां बायदि बिफांखौ दा मोनायाव खागोन आरो आलासि जाहैनो हायि बायदि फिथाइया बारा थायनाय बायदि बेखायनो बे नेम निथिखौबो जों लाखादों नालाय दा मोनायाव रायजो राजा नोंथांमोनहा गय बिफां थालिर बिफां थाइजौ बिफां नालेंखर बिफां बायदि बिफांफोरखौ खानानै दोनखादो रायजो राजा नोंथांमोन दा मोनायाव खानानै दोनदोसो नङाबा आलासि जायोबा गया फिथाइ थायनाय नङा थालिर फिथाइ थायनाय नङा थाइजौ खान्थाल बायदि नालेंखरफ्राबो थायनाय नङा बेखायनो नोंथांमोनहा दा मोनायाव एकदम रावबो नुयैनि सिगां खाखादोसो नङाबा आलासि जाबा फिथाइ थायनाय नङा दै बेखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायखाबाय माखौबा मा दांसुला बोरैबासो रायलायनो सेस नै बाबु नाहरलाय मा खालामनो सानदों बेखौलाय बिबुलै रावबो फारायला आं फारायाबा मेगना नुवा नै मा बिबु दाउ बिबु जानाय नङा नामा मा जायाबा माबानो र'
दाउ बिबुना मेगना नुलानि आइया थुयोसो थुयो हा खावनायखौसो थुफ्लाङो माथो बेखौनो नुला होमबा बोराय नङालाय नुखाथारा